हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ गाबोन होमारगोन ना होमारा दा बिनि बागैसो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंहा दिनैसिमबो जेबो अफिसियेल जेबो नटिस एबा नटिफिकेसन ओंखारना फैयाखै सेबे जोंहा दिनैसिमबो जेबो बिथांमोना नटिसखौ होआखै आरो बेजों लोगोसेनो आसाम सरकारनि एडुकेसन मिनिस्टार चिफ मिनिस्टार बिथांमोनाबो नोंथांमोननिसिमथ' बुंदों जेनेबा गाबोन जोंहा एप्रिलनि 10 तारिख गाबोननो नोंथांमोननिसिम मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होगोन होननानै नाथायबा बिथांमोनाबो कनफार्म होआखै दे कनफार्म बिथांमोनाबो खालामाखै दा बेनिखायनो आं बेखौनो नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन गाबोन नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ मोननो हामारगोन ना हामारा बेखौ दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोखाबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखादो होननानै मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम नैबे चेनेलाव मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ आं बेखौबो भिडिअ लाबोनानै नोंथांमोननिसिम खोन्थाहरगोन दानिया नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै नैबे मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोन मोननो हागोन ना हाया दा जोंहा आसामनि एडुकेसन मिनिस्टार रेनस पेगु बिथाङा मैया नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बुंदों दा बे रिजाल्टनि बागैनो आरो मेट्रिक फाइनालनि रिजाल्टनि बागैनो खौरांगिरि बिथांमोना सोंदोंमोन दा बिथांमोना सोंनायाव बिथाङा बुंदों गाबोन होनो हागौ बादि होननानैसो बिथाङा बुंदों लाइकलि होननानै बिथाङा बुंदों आरो जेनेबा गाबोन होनो हागौ बादि माने कनफार्म नङा गाबोननो होगोन होननानैबो बिथाङा बाथ्राखौ बुङाखै दा बिनिखायनो जोङो दायो बेखौ हमनो हानाय जायाखै एबा जों रावबो मिथिना मोननो हानाय जायाखै गाबोननो मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होमारगोन ना हामारा बेखौ मानो होनोबा नोंथांमोना गोसोआव दं जानो हागौ सिगांनि बोसोरफ्राव जेब्ला मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होनो नागिरो दा बेनि सिगाङावनो जोंहा अफिसियेलि मोनसे नटिस ओंखारना फैयो सेबानिफ्राय दे बिथांमोना खोन्थाहरो आरो जेनेबा गाबोननो मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नैबे 9:30 एबा 10 फुंनिफ्राय रिजाल्टखौ होसिगोन बेबादि होननानै बिथांमोना खोन्थाहरो दा बिनिफ्राय बबे वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नायनो हागोन दा बिनि बागैबो बिथांमोना खोन्थाहरो गासै बिथांमोना 8-10 बेबादि वेबसाइटखौ बिथांमोना नटिसनि जै खोन्थाहरो जे नोंथांमोना नैबे वेबसाइटआव थांनानै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना नायनो हागोन होननानै सेबानो माने अफिसियेलि बिथांमोना नटिसखौ होयो दाथ' जोंहा सेबा नंला सेबाखौ बिथांमोना मार्च खालामबाय माबाजों एसेकजों दायो जोंहा बर्डनि नामा जाहैबाय आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्ड जाहैबाय दा जिखियानो जाया मानो बे बर्डआ दिनैसिमबो माने बेबादि नटिसखौ होआखै जे नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ गाबोननो मोनसिगोन नैबे वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नायनो हासिगोन होननानै जेबो नटिफिकेसन होआखै दा बेनिखायनो कनफार्मै बेखौ बुंहरनो हानाय जानाय नङा जे नोंथांमोना मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ गाबोननो मोननो हागोन होननानै नाथायबा गोबां चान्सआ दङ मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दाख्लै बावैनो बिथाङा नोंथांमोननिसिम रादाय होदोंमोन एप्रिलनि 10 तारिखआव मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ होगोन होननानै दा बिनिफ्राय एडुकेसन मिनिस्टारा मैया बुंबाय गाबोन नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो हागोन बादि होननानै दा बेनिखायनो आसाखौथ' नोंथांमोना लानो हागोन मेट्रिक फाइनालनि रिजाल्टखौ नोंथांमोना गाबोन जोंहा शुक्रबारबो गाबोन नोंथांमोना मोनगोन बेबादि नोंथांमोना आसाखौथ' लानो हागोन अब्लाबो जेब्लासिम जेबो सेबानिफ्राय अफिसियेलि जेबो नटिफिकेसन एबा नटिस फैयागौ मानि नोंथांमोना गाबोन रिजाल्टखौ मोननो हागोन दा बेखौबो 100% बुंनो हानाय जानाय नङा 99%आथ' कनफार्म जाबाय गाबोननो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनगोन होननानै नाथायबा नटिसखौ नोंथांमोना दायो नेनो नांसिगोन आरो मानो होनोबा बर्डनिफ्रायनो जेबो नटिस फैयाबा दा रिजाल्टखौ बहा नायनांगौ मानांगौ दा बेफोरनि बागै खोन्थाहरखायो जेराव सिगांनिफ्रायनो बिथांमोना खोन्थाहरखाबाय थादों बेबादिनो रिजाल्ट होनायनि सिगां सानसे सिगाङावनो दा बेनिखायनो जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे दैजो हमनानै थाबानो जाबाय दा एसे उनफ्राव बिथांमोना नटिफिकेसनखौ होनोबो हागौ खोमा माबानिफ्राय बर्डनिफ्राय नैबे आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डनिफ्राय बिथांमोना अफिसियेलि मोनसे नटिस होनो हागौ बादि दाहाय बेलासेफ्राम दा बेखौ नोंथांमोना नेबाय थादो नटिसआ फैबादो नोंथांमोना सानना लादो आरो गाबोन रिजाल्टखौ नोंथांमोना मोनखाथारसिगोन होननानै दायो 99% कनफार्म जाबाय गाबोन रिजाल्टखौ मोनगोन होननानै 1%आ दायो कनफार्म जानो थाखाय अफिसियेलि नटिफिकेसन फैनो नांगोन आसाम स्टेट स्कुल एडुकेसन बर्डनिफ्राय दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिना मोनबाय जानो हागौ दा जिखियानो जाया मानो जायफोर फरायसाफोरा जायफोर नोंथांमोना मेट्रिक फाइनाल एग्जामखौ नोंथांमोना लिरदों नोंथांमोना गोसोआव गुद मोनदों जानांगौ नोंथांमोना गिनो नाङा ओरैनो गुदआथ' मोनगोन रिजाल्टआ माबायदि फैगोन बेखौथ' नोंथांमोना गासिबो जाखागोनखा अब्लाबो गिनोल' नाङा आरो नोंथांमोना नोङो जुदि एग्जामखौ मोजाङै लिरनो हादोंबा नोङो लिरनो हादोंबा मोजाङैनो दा नोङो बेबादिनो लिरनो हानाय बादिनो नोंथाङा मार्कखौ मोनखागोनखा आरो नोङो हास्थायनाय बादिनो रिजाल्टखौ मोननो हागोन नोंथांमोना बिनिखायनो टेनसन लाना आरो आंबो आसा खालामो नोंथांमोननि गासिबनोबो रिजाल्टआ मोजाङैनो फैगोन होननानै जेसां नोंथाङा मार्क मोनजानो लुबैदोंमोन जेसांखिनि नोङो लिरनो हानाय बायदि मोनदोंमोन जेसांखिनि पार्सेन्टेज नोङो मोनगोन बायदि सानदोंमोन दा बेबादि मार्क आरो पार्सेन्टेजखौनो नोंथांमोना मोननो हागोन होननानै आंबो आसा खालामनाय थाबाय दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम
बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना फैनाय जागोन जेब्ला रिजाल्टखौ होगोन अब्ला आं नोंथांमोननिसिम माने रिजाल्टखौ नोंथांमोना बोरै नायनांगौ बबे वेबसाइटआव नोंथांमोना थांनानै रिजाल्टखौ नायनो हायो आं बेखौ खोन्थाहरगोन दा जेबो जोंहा अफिसियेलि बर्डनिफ्राय नटिफिकेसन फैयाखै नालाय दा बेनिखायनो बबे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन आं बिनि बागै नोंथांमोननिसिम दायो बुंहरनो हानाय जानाय नङा दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों